खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आसामाव बिहु आरो झुमुर मोसानायनि उनाव बे खेबाव आसाम सोरखारा बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सरसजाय स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन। 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लागोन। बेनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव सिगां समनिफ्रायनो बागुरुम्बा मोसानायनि रिहार्सल सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव बागुरुम्बा मोसानायनि रिहार्सल सोलिगासिनो एबा जागासिनो थानायखौ मिथिनो मोन्दों। बेनि बाहागो महरैनो बृहस्पतिबारखालि बावखुंग्रि क्लास्टारनि महरगिरिफोरा क'क्राझार सोरखारि गोजौ गेजेर आरो माल्टिपार्पज फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बागुरुम्बा मोसानाय रिहार्सलखौ जागायो। बे समाव बिटिसिनि नसुंसेयारि सोनाब बेंगल आरो नेपालनिफ्रायबो मोसाखावरिफोरा हानजाया बाहागो लाफैदों। थामहिनबा रिहार्सल हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ 17 जानुवारि खालाराव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव दिन्थिफुंनो थाखाय थियारि जादों होनना मिथि मोन्दों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ सुबुं माहारिनो दिन्थिफुंनो खाबु होनायनि थाखाय आरो बुहुमनां रेकर्ड खालामनो खाबु होनायनि थाखाय क'क्राझारनि बावखुंग्रि एसेम्ब्लिनि सोद्रोमा दनेश्वर गयारिया साबायखर जासिदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम मख'नो गोनांनि सोरखारि गोजौ गेजेर फरायसालिनि प्रेक्टिस खालामनाय फोथारखौ बेखेवनाय समाव दनेश्वर गयारिया बुंदों दि जों मिजिंथिदों फैगौ 17 जानुवारि खालाराव बागुरुम्बा मोसागिरिफोरा गाहाय मन्थ्रिनि सिगाङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। बेराफारसेथिं बे समावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सिगाङाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो खाबु मोनगोननि थाखाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जादों। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनाय माखासे दानफोराव इउनिसेक्स सेलुनफोराव माखासे गाज्रि हाबा मावग्रा माखासे आइजो एबा हिन्जावसाफोरखौ हमनाय जाथायफोरखौ खोनानो मोन्दोंमोन। बे खेबाव फिन आरोबाव आसामनि नसुंसेयारि रायजो मणिपुराव सानै आइजो फालांगिरिखौ हमनो हादों, जेराव इउनिसेक्स सेलुनाव माखासे गाज्रि आखु दिन्थिनानै हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ हमनाय जादों होनना मिथि मोन्दों। जों मिथिगौ थांनाय क'क्राझार, बङाइगाव आरो गुवाहाटीजों लोगोसे माखासे दाब दाब जायगाफोराव इउनिसेक्स सेलुनाव माखासे गाज्रि हाबाजों आखुजों सोमोन्दो थानाय माखासे आइजो लोगोसे हौवाफोरखौ हमनायखौ खोनानो मोन्दोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव मणिपुराव हमनो हादों होनना मिथि मोन्दों। बिरबाय थानाय बिरखंआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। 1 बोसोर बैसोनि गथ'आ अख्राङावनो जिउ गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला जयपुरनिफ्राय बेंगालुरुसिम थांबाय थानाय एयार इन्डिया एक्सप्रेसनि बिरखंआव मोनसे बिखा खामथाव जाब्रबथाय जादों, जेराव बिमानि आखायाव थाबाय थानाय गथ'आ हरखाबै गोब्राबै लोमजानानै जिउ गोमादों। बिरखंआ इन्दर बिरखं गाथोनाव हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालिसिम सहैनायनि सिगांनो गथ'आ रुंसारि जायो होनना मिथिनो मोन्दों। जाय गथ'नि मुङा मोहम्मद अबरार। मख'नो गोनांदि एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइट 1X1240 आ मंगलबारखालि फुंनि 5:30 रिंगायाव जयपुरनिफ्राय थांदोंमोन, जेराव फुंनि 8:00 रिंगायाव बेंगालुरुसिम सहैनो गोनांमोन। बिफा मोहम्मद आजलान, बिमा पिरोजा आरो बिदा देरसिनजों दावबायनाय समाव बोसोरसे बैसोनि अबरारनि हरखाबै रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिरबाय थानाय समाव गथ'आ हरखाबै हां लानायाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। गथ'नि देहाया गोख्रैनो गाज्रि जालांनायखौ नुनानै नखरनि सुबुंफोर आरो बिमाया थाबैनो केबिन क्रुनो खौरां हरो आरो थाबैनो पाइलटनोबो खौरां हरनाय जादोंमोन। पाइलटआ लोगो लोगोनो राहा लायो आरो इन्दरनि खाथिनि बिरखं गाथोनजों रायज्लायो आरो 7:20 रिंगासो समाव एयार ट्रेफिक कन्ट्रलार इन्दर एयार ट्रेफिक कन्ट्रलनो मेडिकेल इमारजेन्सिनि सोमोन्दै खौरां हरो। बेनि उनाव एटीसीआ पाइलटनि खावलायनायखौ गोनांथि होयो आरो इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गनायथि होयो आरो गासै बिरखं गाथोनाव मेडिकेल इमारजेन्सिनि थाखाय फोसावदोंमोन। नाथाय बिरखं गाथोननिफ्राय ओंखारनायनि उनाव हस्पिटालसिम मोनहैनाय लोगो लोगो गथ'आ जिउ गोमादोंमोन। सिखोनाजार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 7थि बोसोरसालि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय सानजा बुमका गामिनि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों सिखोनाजार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि 7थि बोसोरसालि जथुम्माखौ। बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि दैदेनगिरि
देदला मांग्रा गयारि बिथांजों लोगोसेनो मेल बेखेवगिरि महरै क'क्राझार जिल्ला लाइमोन गुदि बाथौ आफादनि आफादगिरि अरायथा बसुमतारी बिथांमोना मुंख्लं अन्थाइगोरा बड'सानि जोनोम गामि पानिसेलियाव 37थि थैनाय सानखौ फालिदों। दिनै अन्थाइगोरा बड'सानि 37थि थैनाय सानखौ बिथांनि मांखरसालि पानिसेलि गामियाव गोसोखांनानै मान बावनाय जादों। मुंख्लं अन्थाइगोरा बड'सा आरो मुंख्लं गणेश कसारिनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो MCLA दावबायसा बर', बारग' MLA कमलि बसुमतारी, बारग' MLA महेश बर', उदालगुरि जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि आफादगिरि सनेश बर बसुमतारी, उदालगुरि जिल्ला एबसुनि नेहाथारि रमेश बर', सोम्बा ब्रह्म, मनसिं ब्रह्म, बिबुंगिरि कृष्ण कान्त बसुमतारी, आसाम भलिबल एस'सिएशननि लोगो आफादगिरि थामहिनबा बेरगाव जिल्ला गेलेमु आफादनि गाहाय नेहाथारि लक्षिराम बर'जों लोगोसे काग्राबारि ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा बाहागो लादोंमोन। बेराफारसेथिं बिश्वजित दैमारिया बाहागो लानानै गावनि फेसबुकनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ बुंथिदों, जेराव बिथाङा बुंदों दिनै BLTनि दैदेनगिरि गेदेमा अन्थाइगोरा बड'सानि मुंख्लं सान, बेवहाय मुंख्लं बिथांनो आं दिनै बिबार बावजेनो। बिथांनि मुङै काग्राबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो मुंख्लं सान फालिनायजों लोगोसे भलिबल बादायलायनाय खुङो। दखरा आफादनि बे हाबाफारिया जोबोर बाख्नायथाव आरो बेजों मुंख्लं अन्थाइगोरा बड'साखौ अराय सुबुंनि गेजेराव गोजोर लाखिनो हागोन। आं मिजिंथियो बिथांखौ बोसोरफ्रोमबो बिदि फालिनाय आरो सिबिनाया इयुन जोलैफोरखौबो बिथांनि हारिनि थाखाय होलांनाय बिहोमाखौ मिथिहोनो हागोन। बेजों इयुन जोलैयाबो हारि सिबिनायनि थाखाय गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन होनना बिश्वजित दैमारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बेबादि फोरमायदों। फैबाय थानाय एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआ साखाफारा जादों। कंग्रेस दोलोआ मोनसे आबुं मावखान्थि थियारि खालामदों आरो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव आफादारि हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दं। बेबादिनो पिपुल्स कंग्रेस एट द पिपुल्स फुड केम्पेइननि गेजेरजों कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै सरासनस्रा सुबुंफोरखौ लोगो हमदों आरो रायज्लायदों। बिसायख'थि फोसाव बिलाइ थियारि खालामनो थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होदों। बे केम्पेइननि बाहागो महरै बृहस्पतिबारखालि बिथांमोना शिबसागराव सहैदोंमोन, जेराव आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगৈ बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै शिबसागराव गुबुन गुबुन नोगोरारिफोरजों सावरायलायनायनि उनाव गौरव गगैआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों BJP आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुंदों, थारैनो जुदि भारतीय जनता पार्टीआ बेसेबां मुंदांखा सुबुंफोरनि फोथायनाय मोनसे दोलो, अब्ला बिथांमोना बिसायख'थियाव देरहानो थाखाय बायजोनिफ्राय भट होगिरि लाबोनायनि गोनांथि मानो जागोन। लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरखौ भटार फारिलाइनि सायाव BJPखौ सोंथि खालामनो खावलायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।